गिबियावनो बे समाव बिटिआरनि गासै बाहेरानि जिल्ला बे जिल्ला एबसुनि दिनै दैदेनगिरि बिथांमोना बेयाव बाहागो लाफैदों आरो बिटिआरनि बाहेरानि दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं गिबियावनो दिनैनि बे जिखिनि मिडिया पार्सन नोंथांमोन दङ नोंथांमोनसिम बाहागो लाफैनायनि थाखाय साबायखर बावबाय। जों दिनै थांनाय जे आसाम एसेम्ब्लियाव जि मोनसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे बिलखौ पास खालामनांगौ दङमोन, नाथाय पास खालामनाय जायासै। जों बयबो मिथिगौ थांनाय जानुवारि दाननि 27 जानुवारि तारिखआव गोदान दिल्लीयाव भारत सरकार, आसाम सरकार, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिएफबिनि मोनब्रै फेक्सन आरो इउबिपिअ बे आफादनि गेजेराव जे मोनसे बर' गोजोन गोरोबथा बे जानानै थांदोंमोन आरो बे गोरोबथायावनो मोनसे दफा जों मोननो हादोंमोन 5.1 जे बिटिआर ओनसोलनि बाहेरायाव थानाय एबा प्रस्ताबित बड'लेण्ड ओनसोलनि बाहेरायाव थाबोनाय जेसेबांखिनि बर' गामि बा बर' सुबुं बिथांमोननि राजखान्थियारि मोन्थाय आरो सामाजिक आरो राव हारिमु थुनलाइ बिनि जौगानायनि जि मोन्थाय बेखौ मोननो हादोंमोन आरो बेखौ स्टेट एसेम्ब्लियाव बिल लाबोनानै बेखौ पास खालामोब्ला बेयाव इमप्लिमेन्ट जासिगौमोन, एक्जिकिउट जासिगौमोन। नाथाय दुखुनांथाव जे आसामनि WPT आरो BC मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथाङा बे बिलखौ पास खालामनायनि बेलायाव जि अफिसियेल प्रसेस दंमोन, जे सरकारि जि मावनांगौ दंमोन, दा बेखौ बिथाङा मावफुंना होआसै आरो मावफुंना होयैनि थाखाय बे बिला पास जायासै। आरो जों बेखौनो बुंनांगोन दिनै जों दुलाराय बिटिआर ओनसोलनि बाहेरायाव थानाय बर' सुबुंफ्रा दिनै जों दुखु मोननाय फोरमायदों आरो गोख्रों रावजों जों बिथांखौ सोंखारिनो सानदों। जोङो बिटिआरनि बाहेरानि जेसेबांखिनि बर'फोरनि जे राजखान्थियारि जे मोन्थाय मोननो थांगासिनो दंमोन, दा बे मोन्थाय थांनायनि बेलायाव बिथाङा नैबे बिलखौ पास खालामनायनि थाखाय जों दिनै फिन खेबसेबाव बर' हारिया बन्सित जाबाय आरो बेनि थाखाय जों बिथांखौ बेखौनो जोङो दिनै गोख्रों रावजों बिथांखौ सोंखारिनो नागिरदों जे बिथाङा जोंनि बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर' सुबुंफोरखौ लानानै जाहाथे राजनिति खालामा आरो एसेबां निकृष्ट राजनितिनि गेजेरजों जाहाथे बिथाङा जोंखौ डिप्रेभ खालामा, बन्सित खालामा, जों बिथांखौ दिनै सोंखारिदों। दा जों दिनै नुदों जे जोंनि लाख लाख बर' जातिफ्रा जोंनि बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेखौ लानानै जि मोनसे सिमां, जि मिजिं आरो बेजोंनो जोंनि बाहेरायाव थानाय बर'फ्रा जि मोनसे राजखान्थियारि मोन्थाय बेखौ मोननो थांगासिनो दंमोन आरो बेजोंनो लोगोसे जोंनि राव हारिमु थुनलाइ, जोंनि सामाजिक बेखौ जौगानायनि मोनसे रैखा कवच मोननो थांगासिनो दङमोन। नाथाय बेफोर गासैखौ मोननायनि बेलायाव दिनै जोंनिनो बर'नि सानैसो दैदेनगिरि आरो बर'नि सानैसो निकृष्ट राजनितिबिदनि थाखाय बा दैदेनगिरि बिथांमोननि थाखाय दिनै जोंनि बे मोननो थांनाया फेलें जाबाय आरो बेखौ जोङो दिनै माने गोरलै लायाखै आरो बेखौ फैगौ समाव जों बिथांमोनखौ जों बेखौनो खावलायनो सानदों जे बेखौनो जोङो दाबि दैखांदों जे बिथांमोना जाहाथे फिउचाराव बेबायदि निकृष्ट राजनिति गेलेनायनि मुङाव जाहाथे जोंनि लाख लाख बर' जाति जनगोष्ठिखौ बिटिआरनि ओनसोलाव थानाय बिथांमोनखौ जाहाथे डिप्रेभ खालामा। जों मिन्थिनो मोननायाव बिथांमोना मोनसे खोथाल' बुंदों, WPT आरो BC मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथाङा जे बेयाव बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लाखौ बेयाव एक्सक्लुड खालामनानै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेखौ दानो नागिरनायखाय बिथाङा बिलखौ पास खालामाखै होननानै बुंदों। जों बयबो मिथिगौ जे बिटिआर एकर्डआव मोनसे कमिसन दानायनि खोथा जों बयबो मिथिगौ आरो कमिसनखौ दानायनि गेजेराव बेयाव इनक्लुजननि मोनसे बेबस्था बेयाव दङ आरो बै बेबस्थानि गेजेरजों बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लाया बिटिआर ओनसोलावनो बे हाबगौमोन आरो दिनै बिटिआर ओनसोलाव हाबोमोनब्ला होमबा जोंनि जि गिबि दाबिमोन बर'फोरनि थामोनथा सिनायथि रैखाथिखौ लानानै जि गोलाव समनि जि आन्दलन, बै आन्दलननि मोगथां जि फिथाइ, बै फिथाइखौ जों मोननो थांगौमोन लासैनो। नाथाय दिनै बिथांमोना मा खालामबाय, दिनै बिथां मन्त्रिया जों जानि बुजियै बिथाङा दिनै जोंनि बर'खौ आरो थुब्ला माने खावदैयाव बोखावनानै बिथाङा निकृष्ट राजनिति खालामनाय जों बेखौ नुदों आरो बिनि थाखायनो जोङो दिनै दुखु मोननाय फोरमायदों आरो नियर फिउचार जाहाथे बिथाङा बेबायदि आखुथायखौ आरो दिन्थिया आरो बिदि खालामोब्ला हयथ' सानसे समाव जों बुंनो बाध्य जागोन जे बिथाङा हारिखौ लानानै दिनै राजनिति गेलेदों आरो हारिखौ दिनै बिथाङा लानानै फाननो नागिरदों। जों बेखौनो सानगोन। दिनै आं मिथिनायावब्ला दिनै जोंनि इउबिपिअनि जि मोनसे जोंहा आफाद दङ, बे आफादखौबो दिनै बिथाङा दिनै सिङाव हाबनानै बिथाङा थुब्ला मोननै बोखावनाय बादिखौ जों दिनै नुदों। मानोना बिथांनि फेभाराव दिनै बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि
जाय जिल्ला कमिटि दङ इउपिपि दङ बिथांमोनखौ बिथाङा मोजां बाथ्रा बुंनानै जों जेरैखिजाया बेखौ जोङो BKWSC बेयाव सोनानै होगोन होननानै गोदान काउन्सिलाव सोनानै होगोन होननानै खोथा होदों बेराफारसे जों बेयाव नुबाय जे बिटिआर एकर्डनि जे स्पिरिट बे स्पिरिट मथे बेयाव कमिसन दानानैसो बेखौ बिटिआर ओनसोलाव सोनायनि जि मोनसे थांखि दङ दा बेजों माने बिथाङा बुंनो थाङोब्ला इन्टेनसनेलि मोनसे कन्ट्राडिक्टरि बेखौ लाबोनायखौ जों नुदों दा बेनि थाखायनो जे बिथाङा जिखिनि बेयाव बिलखौ पास खालामनायनि बेलायाव खामानि मावासै जों बेखौ जाति नाङैनो दिनै जोङो बेखौ दुखु मोननाय फोरमायदों आरो जोङो गासिबो 21टा जिल्लानि जि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' रायजो राजा जि बर' रायजो राजाया दिनै चन्दन ब्रह्म बिथांखौ हाग्रामा महिलारि बिथांखौ खुद्रिनानै दिनै गुबुन जिल्लायाव इउपिपिनि बिबानगिरि बिथांमोना रायजो राजामोना दिनै बिथांमोननि बुन्था सावनायखौ जों नुदों बिथांमोननि दिनै प्रतिच्छबिखौ सावदों जों बेखौ दिनै नुदों आरो जों बेनो दुर्भाग्य जे जों दिनै जाय बिथांमोनखौ हारिनि दैदेनगिरि होननानै हारि सिबिग्रा होननानै आरो बिथांमोनखौनो जोङो हारिनि साफा आदर्श पुरुष हिसाबै मानिबोदोंमोन दिनै बिथांमोनखौनो जोङो दिनै खुद्रिनानै फिन खेबसेबाव जोंनि जातिनि मानसिफ्रानो बिथांमोनखौ दिनै माने बिथांमोननि प्रतिच्छबि सावनो गोनां जानाया दा बेयो जातिनि थाखायनो जोबोद दुर्भाग्य दा बेनि थाखायनो आं बेखौनो खावलायदों जे नियर फिउचार जाहाथे जोंनि बे बिटिआर ओनसोलनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि राजखान्थियारि जि मोन्थाय बेखौ मोननो थांनायनि बेलायाव जाहाथे बिथांमोना थाबैनो राहा लामा लायो जों बेखौ खावलायदों आरो नङाब्ला जोङो फैगौ समाव जे बिथांमोनखौ जों हारिनिनो साफा दिनै बिथांमोना जोंनि जौगानायखौ बिथांमोना लुबैया बा जोंनि गेजेराव हारिनि गेजेरावनो बिथांमोना जे मोनसे खैसारि खालामनानै आरो थुब्ला बोखावनो नागिरनाय बे थासारिया बेयाव नुजागोन दा बेनि थाखायनो आं बेखौ खावलायदों जे बेनि बेलायाव जोंनि जिखिनि आफाद दङ बा जोंनि बाहेरानि जिखिनि सुबुंफोर दङ बिथांमोनखौबो आं बे समाव खावलायदों जों खौसेयै जयै जोंनि बे बर' कसारि अट'नमास वेलफेयार जि काउन्सिल बेखौ मोननायनि बेलायाव खौसेयै जों ज' खामानि मावनांगोन मानो होनोब्ला जों नुबाय दिनै सुथुरा जोंनि बाहेराफ्रा नङा गुबुन हारिया नङा सुथुरा दिनै जोंनि हारिनि गेजेरावनो दङ दा गतिके माखासेया गावनि राजनैतिक लाभालाबखौ अंक खालामनानै दिनै जे बिथांमोना गावनि बायदि जे सुबिदा मोननाय गावसोरनि बायदि जे जौगानाय बे जौगानायखौ लुबैयैखौ जों दिनै नुदों दा एकमात्र बे स्वार्थनि थाखायनो दिनै बे मोनब्रै जिल्लायाव जानो नागिरनाय जे BTC इलेक्सन बे इलेक्सनाव बिथांमोना दिनै एसे बेकफुटाव बा बिथांमोननि जे थासारिया एसे गावसोरनि फेभाराव थानाय नङा बे बाथ्राखौनो साननानै हयथ' दिनै बे बिलखौ पास खालामासै जों बेखौ सानदों दा बेखायनो बेबादि निकृष्ट राजनितिनिफ्राय बिथांमोना एसे जानगाराव थानांगौ गोजानाव थानांगौ नङाब्ला सानसे समाव जोंनि बे बिटिआर ओनसोलनि बाहेरायाव थानाय बै बर' सुबुंफ्रा खिन्थु जि बिक्षोभ जागोन आरो बै बिक्षोभखौ बै समाव बिथांमोना मिन्थिगोन बे खुद्रिनायखौ जेब्ला बिथांमोना राजा लामा रेल लामायाव जेब्ला नुगोन बै समावसो बिथांमोना बै जि सिटुएसन जागोन जि थासारि जागोन बिनि दायनिगिरियाबो खिन्थु बै जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रानो जागोन बै चन्दन ब्रह्ममोन मन्त्रि बिथांमोनानो बिनि दायनिगिरि जागोन आं बेखिनि बाथ्रा बुंबाय दुलाराय बर' फरायसा खौसे आफादासो माने बावैसो साननैनि सिगाङाव बिल फैयैनि सिगाङाव थांनानै थारमाने होबथादों होननानै दिनै गोसोआव बिथांमोनाथ' दा बिराद फ्रास्ट्रेसनाव दङ जों बयबो मिथिगौ बिसेसकरि हाग्रामा महिलारि बिथाङा जे फैगौ जे BTCनि इलेक्सन बेयाव जे बिथाङा जेनगोन बे बाथ्राखौ बिथाङा मिन्थिखाबाय आरो बेखायनो बिथाङा दा गिदों आरो दिनै इउपिपिएलनि जि उत्थान बेखौ बिथाङा नुबाय दिनै इउपिपिएलआ जे बेहाय जों बयबो मिथिगौ बेयाव 28टा 29टा सिट मोननानै सरकार दानो थांगासिनो दङ आरो बेखौ प्रमद बर' बिथाङानो दैदेनगोन दा बे गासै बाथ्राखौ नुनानै बिथाङा दिनै बिराद फ्रास्ट्रेसनाव दङ दा बेखायनो बिथाङा गोसोआव जि फैयो बेखौनो बुङो आरो दिनै रायजो राजाया बयबो नुगासिनो दङ ससियेल मिडियाआव बयबो नुदों आरो प्रेक्टिकेलि जों नुगासिनो दङ जोंबो डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमगासिनो दङ जोंबो दिनै माने CMखौ जों लोगो हमनानै बे बाथ्राफोरखौनो रायलायदों दा जोंनि माखासे मानसिफ्रा दिनै बर'नि लिडारफ्रा अराय सम जों एबसुखौ टारगेट खालामना लायो एबसुआ माने होबथायो दा एबसुआ बादा होयो बे बाथ्राफोरखौ होखारो नाथाय जोङो नैबेनि बेलायाव जों बुंगोन बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बेलायाव बेबायदि बाथ्राफ्रा फैनो हागौ होननानै जों मालाबाबो बेयाव इन्टारफेयार खालामाखै इउपिपिआ बिथांमोना अफिसियेल जि प्रसेस जि खामानि बेखौ बिथांमोना गोसो गोथारै मावबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि मावनायनि जि आपडेट जों बेखौसो लाबाय थादों मानोना बिथांमोना जोंखौ बुंबाय थादों जे जोंजों मन्त्रि दङ जोंजों MP दङ जोंजों हाग्रामा महिलारि दङ बेखायनो बे बिलखौ जेरैखिजाया जों पास खालामनो हागोन मानोना बिथांमोनानो जोंनि लिडार नाथाय दिनै जों नुबाय बे गासिबो उल्थाजोब जों दिनै नायदों जे जोंनि आसामनिनो माखासे मन्त्रिफ्रा जे जोंनि बर'नि जि मन्त्रिफोरनि जि सिंनि खोथा जे बिथांमोननि जि माने मा होनगोन बेखौ बिथांमोना जे अकर्मण्य बिथांमोना जे मावनो गोसो गैया बै बाथ्राफोरखौ दिनै जों गुबुननि खुगानिफ्रायसो दिनै खोनासंनो बाध्य जादों खोनाहोदों जोंखौ दिनै दा बेयो बिराद दुर्भाग्य
मैयासो जों बयबो मिथिबाय मरान मतकनि बिलखौ लाबोबाय कुच राजबंशिनिखौ लाबोबाय दा जोंहा दिनै बर' मन्त्रि दङ बर' मन्त्रि थासेयावबो हाग्रामा महिलारिमोन बादि थासेयावबो बिश्वजित दैमारिमोन बादि थासेयावबो दिनै बर'नि बिलासो पास जायासै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला आरो बेनिखाय दुर्भाग्य हयथ' जेबो गैया दा बेखायनो बिथांमोना गावखौ बासायनो थाखाय डिफेन्सिभआव माखासे बाथ्राखौ बुङो आरो बेयो थार नङा आरो दिनै समग्र जाथिया समग्र बर' जातिया दिनै नुगासिनो दङ जे बिथांमोना मा मावगासिनो दङ दा बिथांमोननि जे बुंनाय भाष्य हाग्रामा महिलारि बेथ' बिराद दुर्भाग्य आरो फारसेथिं बेबो फ्रास्ट्रेटेड बिथांनि जे भाष्य बियो बिराद माने मा होनगोन बेखौ बिथाङा माने गिनानैसो बे खोथाफोरखौ बुङो आं बिदि सानदों आरो दा बे समाव आं बेखौनो खावलायदों जोङो बुंनांगोन जे कि सिगनेटारि हिसाबै जोंनि बिटिआर एकर्डआव दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिपि थाबाय बेराफारसेथिं इउबिपिअ थाबाय दा जोङो अरायसम माने बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउबिपिअजों जों रायज्लायबाय थादों आरो जोङो बिटिआरनि बाहेरायाव थानाय जोङो नैबे मोननै आफादानो जों मेजर रलखौ प्ले खालामनांगोन आरो बिथांमोनखौ आं बेयाव खावलायनो सानदों जों जाहाथे राजनितिनि मेरपासाव मालाबाबो जाहाथे जों गोलैया आरो जोंनि गेजेराव जे ओरैबायदि नङा जे जों बै माने मन्थ्रियानो जा सोरबा एमपियानो जा सोरबा सिफआनो जा बिथांमोनखौ जोङो अरायसम सरकारनि नोजोरजों नायनांगोन बेयाव आंनि नोंनि जोंनि होननाय जेबो गैया बे बर'आनो जा जियानो जा नोंथांनि फंबाय जा बिदा जा सरकारा सरकारखा आरो अरायसम जों सरकारखौ सरकारावनो दोननानै जों बाथ्राफोरखौ रायलायनांगोन आरो बेखौ आंनि नोंनि जोंनि होननाय जेबो गैया आरो दिनै आं इउबिपिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावगोन बिथांमोना जथेस्थ' नाजादोंमोन खिन्थु दिनै जे बिथांमोना सिगाङाव जे साननाय जे बाथ्रा मन्थ्रिया जोंनिखा एमपिया जोंनिखा उमुगा जोंनिखा होननानै बिथांमोना जेरैबायदि आसा खालामनानै फैदोंमोन दिनै बिथांमोना जि आसा खालामनाय आरो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंबो आसा खालामदोंमोन नाथाय जोंनिनो दिनै जाय बिथांमोनखौ जों बिराद बिसास खालामदोंमोन जायफोरखौ जों लिडार होननानै मानिदोंमोन नाथाय दिनै बिथांमोनानो जोंनि जातिनि जि अधिकार बा जि मोन्थाय बेखौ मोननो थांनाय बेलायाव बिथांमोनानो जोंखौ दिनै बाधा होबाय आरो बिथांमोनानो जोंखौ दिनै जाति हिसाबै मोनसे सिनायथि थामोनथा लानानै जों थांनो हानायनि जि मोनसे लामामोन बे लामायाव स्पिड ब्रेकार हिसाबै दिनै बिथांमोना नुजाथिदों दा बियो जातिनि थाखायनो जोबोद दुर्भाग्य